हेल' राइस खुलुमबाय फिन खनसेबाव आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय। जों दिनै नै एबसुनि कनफारेन्स नायनो फैदों आरो ना। थुदो बिदिब्ला नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ अननानै। नैबे जाबाय एक्जिबिसननि गेट आरो ना। जों दिनै एक्जिबिसन नायगोन आरो ना लोगोफोर। जा गिदिर गिदिरखा माथि गिदिर गिदिर लाव जोगोनार आयो एफा गिदिर गिदिर जोगोनार राजा जा गिदिर गिदिरखा जोगोनाराबो कबियाबो नै जा गिदिर गिदिरखा आयो बान्दा कबि फुल कबि ब्रकलि गासिबो दंजोबो नै माइ गायदों फोथाराव फानदों ना मा जाखो एग्रिकालसारनि थाखाय देखाय हा मादैया हिदादों नै जा मोजां दाखादों दखना गांबेसे दादों मादै 10 खान फानजोबगोन गासिखौबो मोजां नुदों कालारखौ खर'सो गोरा जायो नुवाखै कितना हुआ 2 दिन का 5